Hello logoफोर, back to my Raja Bromo YouTube channel. लोगोफोर जों दिनै आं लोगोफोरा माने नारें जानो लिंदों, नारें जुमब्रा। जों जानो दा आं थांगासिनो, बिसोर माने आंखौ बुंजा लाबोदों मिथिया। ओमफ्राय दा नै थांगासिनो। लोगोफोर दायो आङो थांगासिनो। ससे थांबानो आंबो ससे थांबानो मोनसिगोन आं लोगो मोनसिगोन आं गेलेगासिनो। नै दा आं लोगो होननानै न'नि गेटखौ मोनबाय। ओमफ्राय दा आङो थांगासिनो बिसोर न'आव दा हाबबाय। मानोथ' आंना केमेरा मोनदों खिनियावबो मोजां जादों। ओमफ्राय नै दा फैबाय सोरबा। दायो नै जिरगासिनो रडेन्स बेखायनो जिरनायखौ। थालाब्रा जिरगासिनो नै। बिराद गोथाव जिरगासिनो जोंना। दिनैसो फार्स्ट टाइम जासिगोन बेखौ। जायाखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम। आंखौ नारें जुमब्रा जानो लिंहरदों, ओमफ्राय नै दाबो जिरखायाखै गावसोर जिरगासिनो। दासो नै थाइसे हाहांदोंदां। दा आंखौ बानलु देनो थिनदों, ओमफ्राय आं बानलु देदों। दायो आंखौ बिसोरो बानलु देनो थिनदों। ओमफ्राय थोरसिखौ लाखाबाय नै आं दा बानलु देनोसै। बानलु देनोसै, ओमफ्राय जों आंखौ मा लाबोखो बानलु लाबोबाय। ओमफ्राय सामब्राम गुफुराबो नै फैदान गोजौ मम'। दायो आं देखांबाय नै देखांनानै ओमफ्राय दा लगायनोसै। आं दिनै बिराद गोथाव जागोन बायदि मोनदां, माने गोथाव जागोन माने सोर बानायदोंना बिसोर माने जिरगासिनो, माने थाइब्रैल' हादों थारमाने जिरगासिनो। जोङो जिरखांबाय, ओमफ्राय दा नै थाव संख्रि बानलु लगायजोबखांबाय। ओमफ्राय दा थाव होबाय, दा थाव गुबै होगोरबाय। थाव गुबै होबा माने गोथाव जायोनो होनना बुंदों, ओमफ्राय आंथ' जाफेराखै थाव गुबै। ओमफ्राय दा नै लगायगासिनो। जानानै मोनसे थाव गुबै होनायखौ माबायदि मोनजायो, गोथाव नङा नङा। दा नै लगायगासिनो जोंहा लोगोफोरा। नै लोगोफोरजों दायो माबा लगायखांबाय। ओमफ्राय दा लोगोफोर नै दायो जोंहा रानखाबाय। ओमफ्राय दा जानोसै। दायो जों जागासिनो लोगोफोर। ओमफ्राय नै गोथावथार, माने दिनैसो फार्स्ट टाइम नालाय गोथावथार मोनदों आरो दिनै। ओमफ्राय दा जागानोसै नै। लोगोफोर सोरबाफोर जानो लुगैदों नामा, जानो लुगैदोंबा कमेन्टआव बुंहरदो लोगोफोर। ओमफ्राय दा जागासिनो नै। दा लोगोफोर आं जाग्रोसै, नङाबा नोंसोर लुगैगोन ना, ओंखायनो आं जाग्रा लाग्रोसै। जाखांबा नोंसोरनो खोन्थाना दे। दायो जाखांबाय। दा गोथावथारमोन जानो। ओमफ्राय दा हासिन दे लोगोफोर। दायो आं जाखांबाय, ओमफ्राय लोगोफोरा जाखाङाखै थारमाने, बिसोर जागासिनो। माने बिसोर माने गोथाव मोनदोंनो, नांबावगौ जादों आरो। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आं भिडिअ'खौ मोजां मोनोबा साबसक्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो गाहायनि बेल आइकनखौ थुनो दाबाव। नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन। बाय लोगोफोर।